सुरनिया जोंनि राजखान्थि बागै नङा दा जोङो बेखौल' हास्थायगोन जे बर' माहारिया खौसे जानांगौ आरो बेखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांदों बर' माहारि बुहुमनि बर'फोर खौसे जा आरो जुजिनायनि गेजेरजों खौसे लामाया फैयो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि जायखौ जों बड'फा मानियो उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बिथाङा बे मोन्थोरखौ होलांदों दा बर' माहारिया खौसेयै जोङो थानांगोन जोङो दाब दाब ओनसोलाव रायजो जादों दाब दाब जिल्लायाव रायजो जादों गुबुन हादोरावबो दङ आरो बुहुमनि दाब दाब जायगायाव जोंनि बर' माहारिया गुबुन गुबुन खामानियाव एंगेज जानानै दङ थेवबो जाय जेरावखि थाया मानो माहारिबादखौ लानानै खौसेयै जोङो जेब्लायबो थांना थानांगोन बे बिटिआर हालामावनो थानायानो जाथों बिकेडब्लिउआव थानायानो जाथों बा गुबुन रायजो गुबुन हादोराव थानायानो जाथों जोङो खौसेयै जेराव जि दङ जोङो बर' माहारिबादखौ लानानै जोङो थांना थायोबानो जोंनि खौसेथिखौ जों दिन्थिनो हायो दा बिनि थाखायनो खौसेथिया जोंनि सिगां आरो बुहुमनि बर'फोरखौ खौसे जानो थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ खावलायदों आरो बे मोन्थोरजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावदों आफादा आसामनि आरो वेस्ट बेंगल जथायै जेसेबां जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफोर दङ जिल्ला आफाद दङ बिथांमोननि मोनफ्रोमबो जिल्ला आफादाव महकुमानि बेन्दोङाव मोनफ्रोमबो महकुमायाव दिनै लामा हान्जा सुरनाय हाबाफारिखौ लादों आरो बेबायदिनो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे तामुलपुर टाउननि गेजेराव बे हाबाफारिखौ लादों आरो बे हाबाफारिखौ लानायनि गुदि ओंथियानो जाबाय बा जोंनि गोनांथियानो जाबाय जे दिनै बर' माहारिया गावनि माहारिबादखौ लानानै थांना थानो जेब्लायबो जुजिबोदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेवहाय खामानि मावदों आरो गासिबो मावथिया जोंनि माहारिबादखौ फोथांनानै लाखिनो आरो माहारिबादखौ जेब्लायबो जोंनि लाइमोन आरो जोंनि इयुन सिगांनि दैदेनगिरिफ्रा गोबां मावलांबाय सिगांनि दैदेनगिरिफ्रा माहारिबादखौ लानानै सिबिलांबाय आरो बिनिनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनो जि मोनसे दिहा होलांबाय जे मोनसे लामा होलांबाय थां आरो थांनानै थानो हो आरो बुहुमनि बर'फोर खौसे जा बे मोन्थोरखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बे लामा हान्जा सुरनाय हाबाफारिखौ लादों आरो बेवहाय जोंनि गासैबो पार्कआव दैदेनगिरि आरो लोगोसे दानि दैदेनगिरि जथायै लोगोसे लाइमोनफोरा बेहाय बाहागो लादों आरो बेजों जों जेब्लायबो इयुनावबो जाहाथे जाय जेरावखि थाया मानो माहारिबादआ जेब्लायबो जोंनि गोसो गोरबोआव बेरखांथों आरो जोङो माहारिबादखौ लानानै जेब्लायबो इयुनाव जोंनि गेरेमसा माहारि दानो सिमां होलांनाय बड'फानि बेखौ जाहाथे जों मावफुंनो हायो बेखौ लानानै दिनै बे हान्जा सुरनायखौ लानाय जादों। बर' फरायसा आफादा दिनै मोनफ्रोमबो जिल्ला आरो मोनफ्रोमबो महकुमायाव लामा हान्जा सुरनाय जे हाबाफारि बेखौ लानो बिथोन हरनाय लेखा तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो बे लामा हान्जा सुरनाय हाबाफारि जों बेखौ लादों आरो बिनि गुबै थांखियानो जाबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोख्रों खालामनानै लाखिनाय लोगोसेनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सानथौ सानस्रि बेजों बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दाफुंनाय दा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंखौ बुंलांदों बा बर' हारिखौ बिथाङा बुंलांदों जे बुहुमाव बर' हारिखौ गेरेमसा खालामनानै गेरेमसा जोङो दाफुंनानै लानांगौ बर' हारिखौ जोङो खौसे खालामनायनि गेजेरजों बुहुमावनो जोङो मा होनदों बयजोंबो मोनथिजानाय मोनफ्रोमबो बिथिङाव जौगासारनाय जों गेरेमसा माहारि दाफुंनो थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मोनसे जोंनो माइल खुन्थिया गायसननानै होलांदोंमोन आरो बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि माइल खुन्थिया बेखौ जोङो मोनफुंनांगौब्ला बिथांनिनो जि आदर्श बिथांनि जि माने सानथौ सानस्रि जों बेजोंनो जोङो आवगायनांगोन आरो बिथांनि सानथौ सानस्रिखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा जों अरायसम माने गोख्रोङै जोङो गुन गोनां माने समाज दाफुंनायनि आरो बर' हारिखौ गेरेमसा हारि दाफुंनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावनांगोन आरो बेखौनो जोङो दिनै माने गोख्रोङै जोंनि लाइमोनफोरखौ जोंनि दैदेनगिरि जोंनि माने मावथि एबसुनि मावथिफोरखौ जोङो अरायसम गोख्रों खालामनायनि थांखिजों दिनैनि नैबे माने लामा हान्जा सुरनाय हाबाफारि जों बेखौ लादों आरो दिनैनि बे तामुलपुर जिल्ला एबसुनि लामा हान्जा सुरनायाव जोङो 1000सोनि जोंहा माने बाहागो लागिरि बिथांमोन दङ आरो बेयाव जाय माने जोंनि बाहागो लागिरिफोर जोंखौ दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनै तामुलपुर जिल्लानि बर' थुनलाइ आफाद तामुलपुर जिल्लानि ट्राइबेल संघ तामुलपुर जिल्लानि जोंहा मा होनो बिसा
तामुलपुर जिल्लानि जोंहा माने माखासे धोरोमारि आफादफोर जोंहा माखासे जोंनि सान्थौ माने जोंनि सानसुमैफोर बिथांमोनाबो दिनै बाहागो लादों आरो गोबां जोंनि कलेजाव फरायनाय आरो जोंनि गोबां जोंनि लाइमोनफ्रा दिनै नैबे लामा हान्जा सुरनायाव बाहागो लादों आरो बेयाव हान्जा सुरनाय साफ्रोमबो जोंनि सानसुमै जोंनि साफ्रोमबो जोंनि दैदेनगिरि जोंनि साफ्रोमबो माने लाइमोनफोर बिथांमोनखौ जोङो एबसुनि जानानै जों खावलायगोन साफ्रोमबो बर' फिसाफोरनाव जोंहा माने बर'नि जि मोनसे माने जातीयताबाद बा नेसनेलिज्म जि मोनसे स्पिरिट जों बेखौ लानानै अरायसम खौसेयै जोङो आवगायनांगोन आरो जेरैखि जाया बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दाफुंनायाव बयबो जानजि खाफ्रानानै बेवहाय खामानि मावनो ओंखारबोनांगोन।